Good morning guys, ओमफ्राय आं दासो सिखारदों ओमफ्राय मोखां सुखांबाय आरो ओमफ्राय बाबाया अखा फैगौ होननानै आंखौहाय कफियावहाय आइखौ लानानै माबा प्लास्टिक खोबनो थिनहरदों आरो ओमफ्राय आङो नै गाइसमोन ओमफ्राय कफिनि फुलिया नैबेनो ओमफ्राय रज'बाय माखासे ओमफ्राय मा होनो हाग्राबो रज'देरदों होनदों आइया ओमफ्राय बै जोंनि मा ओमफ्राय नै दा प्लास्टिक खोबनांगौ बेयावनो नैबो खोबनोसै मोनसेयाव थोआनो दां प्लास्टिकआनो आरो बे गोसोमखौबो खोबो गैयानो नै थोआनो ओरै थुनोसै बेखौ हाग्रा बे कफि नङा जाहैबाय मा ओमफ्राय नै लोगोफोर जोङो आइजों आंजोंहाय प्लास्टिकखौहाय गोख्रैनो खोब्बाय माने अखा फैहां जादों नालाय ओमफ्राय नै बिदि जिङावहाय प्लास्टिकखौहाय बिदिनो खालामखानायखा आरो बार हाबनायनि एसे जिङाव लांदां खालि दोननांगौनो बेयाव कफि ओमफ्राय मानो बिदि खालामखो ओमफ्राय ए फार्स्टआव बिदि खालामग्रोदों आरो थालिर खोबनानै ओमफ्रायसो बिदि हगारबाय नैयाव बिदानि दाउ लकेल दोनो नै गोबां बारा गैया Nilai faथो सेरनाया फाथो सुनायनिबो जायो जोंनि गोजा सेरनाया माने फाथोआ सेरनाया बारा मोजां नङानो ओमफ्राय गोरा नङा मा जि गोलाव नुवाखै नोङो नै गोलावथार ओमफ्राय सेरनायानो गेस्रेम गोजानो ओंखायनो बिदि गारलाबायनानै दोननांगौ जाहैबाय ओमफ्राय सोरबा लाङो अर जरायनायाव मोजां आरो अर जरायजायो बिदि न' लुनाय बारि दुमनाय बिदिफ्राव बारा मोजां जानाय नंला आरो बेयो सेरनो बागान गोजानै बिदि फुङाव सिखारदोंमोनबा आराम मोनलायो स्रांनो नै दाबो बारा सोरां नङा